रायजोफोर बिटिआर गोरोबथा जानाया 6 बोसोर जाबाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालार खालि बिटिआर गोरोबथाया जादोंमोन दिनै 2026 मायथाइनि 27 जानुवारि दिनै बिटिआर गोरोबथा सानखौ बिटिसि सरकारा बिटिसि सेक्रेटारियेटनि लांगोना मोखाङाव थानाय बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुसुखायाव बिबार बावनायजों लोगोसे दिनै बिटिसि सरकारा गाजा गोमजायै फालिदों। दा बिटिसि सरकारा बिटिआर गोरोबथाखौ फालिनायजों लोगोसे बिटिसिनि चिफ मानावगेरेड हाग्रामा महिलारि सारा खौरां बिजोङाव माखासे बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला मानावगेरेड हाग्रामा महिलारि सारनिफ्रायनो आबुङै मोनथिनानै लानो हागोन। आद्रा माने आं मा बुंनो जायखिजाया ओरैनोथ' मोनसे समाव आं खोनादोंमोन बिटिआर माने पिस एग्रिमेन्टनि जिथु दफाफोर बियो 82% जाफुंबाय होनलाबायनाय खोनादोंमोन आं। बेसेबां नंगौ नङा जेब्ला आखाइ होगोन अब्लासो बुजिगोन आं। 82% बाथ' 18%ल'सो आंहा मावनांगौआ। दा खोथाया बेसो जेखिजायानो जाया जेसेबां पारसेन्ट दं मावनांगौ जिखिनि बाखि दं बेखौ आङो सरकारजों रायज्लायनानै सुफुंनो थाखाय आं नाजागोन। खिन्थु आं खोनानाया बिथांमोननि मानसिफ्रा जेनेबा सोरबा एनडिएफबिनिबो सोरबा इउपिपिएलनिबो सोरबा एबसुनिबो लिडारफोरखौ आं बुंलाबायनायखौ खोनादों। बेसेबां नंगौ नङा खिन्थु 82% जाफुंजोबखाबाय होनना बुंदों। दा 18% दंबावो बेखौ नायनोसै आङो। बेखौनोथ' होनदां बारग' एनडिएफबि माने एनडिएफबिफोरनि माखासे केस आरो रिहेबिलिटेसन आरो जेलनिफ्राय सख'नांगौ बेनि सायाव जों जिहेतु सरकार बानायदों सरकारा दायथ' दं जों सेस्था खालामगोन जों रायज्लायगोन। दाथ' सिगनेटरि हिसाबै जेनेबा जोंना एमपि इउजि गोरा बिथाङा दंफैयो इउजि ब्रह्म बिथाङा दंफैयो लरेन्स इस्लारि दंफैयो रोनगोरा बिथां एमपिआबो दंफैयो आरोबाव नुजोबाखै आं फैगोन खोमा सम रन्जनबाबो गगोन सोरबाबो गगोन खिन्थु केसखौ आं बुंगोन केसनि बेलायाव आं बुंगोन बेखौनो सिस्टेम थाबाय मोनसे लेंथि प्रसेस जेनेबा आंबो निजे एक्सपिरियेन्स आङो जेलनिफ्राय गदों नंगौ आं जेलनिफ्राय गखांनायनि उनाव आंनि केसा जोबनो 5 बोसोर नांगौ दे दा जोंनि बुंनांगौआ बेल' बिदि नङा मानसिया फ्रि जानांगौ जिहेतु बिसोर सुक्तिखारि सान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेल सिङाव थाङा बे फ्रि जाना थानांगौ केसा सोलिलांबाय थागोनबा 8 बोसोर सोलियोब्ला 10 बोसोर सोलियो बे थांबाय थागोन जोंनि प्रसिङा बेबायदि जागोन आरो आंहा बिसास दङ गगोन जेलनिफ्राय गगोन आरो जायफोर 3 फासि जानायनि मोनसे अर्डार जाना दं बेखौबो आङो आंहा आत्मबिसास आंथ' खेबसे बुंखाबायबो बिथांमोनखौ दा फासि होनाय नंला 3 फासि जानायनि माबा दंमोन आङो स्कप मोननायावनो आं बुंदों बेखौ एकदम बोखाराबा जायासै खिन्थु बन्द' जागोन होनना बुंदों सिपखौ मिथिबाय बे फासि होननाय जिनिसखौ नोङो मा खायदा खालामनानै बोखार बेसे जागोन दा बन्द'बो जागोन होनना बुंदों डाइरेक्ट फासि स्कपखौ बोखार होनना बुंदों जायखिया जाबाय आरोखि दा जासिगोन आं बिराद मोजां बिसास जाया आंहा बिराद मोजां माबा दं आरोखि माने गोसोआव फोथायनाय दं आं हागोन बादि मोनो दाथ' इलेक्सननि बिराद मोनसे बिजि इलेक्सन थांगोनखाय गासिबो एप्रोचना जालांजोबगोन आंहा साहस दङ बुंनायनिबो साहस दं मावनायनिबो साहस दं आरो बिराद बिसासा थल' बख'जोबगोन आं नायबाय था रन्जन दैमारिया मा बुवा जागोन फाग्ला सुखिया खालामनानै जेल जाजायो बेलाय मानि मा सुखि जाखो बेखौलाय जों डाइरेक्ट बुंनो हायोना जों डाइरेक्ट बुंनो हायो
बबेहाय नुफेरा फालाय बबे दुनियाव नुफेरा डाइरेक्ट बुंथारनांगोनब्रा सुक्ति खालामबायथ' मानसिया सानसेनि थाखाय सुक्ति खालामबाय केसाथ' नंगौ थाजों बे सिस्टेमाव जोबलांनांगौ 8 बोसोरानो लाथों 10 बोसोरानो लाथों जेनेबा आंबो निजे बुंबाय आङो जेलनिफ्राय गदोंबाबो सुक्ति खालामदोंबाबो आंनि केसा 5 बोसोरसिमावसो जोबहैगोन सिगां बिदि जागोन मानसियानो जेलाव थाबाय थायो बिदि जागोन बेफोरखौ गोरा जालांबाय था आं मावगोन आं बिसासखौ आं हागोन बायदि मोना दे दा बे जाहैबाय रिहाबिलिटेसननि बेलायाव आं रायज्लायनांगोन खिन्थु दाथ' जेनेबा बुंनो हाया जेनेबा बोरैबा जाफ्लांबाय 2, 3 बेबायदि ग्रुप जाफ्लांबाय ग्रुप जादोंब्लाबो जेनेबा मोनसे जेनेबा दिलेन दामोनाबो मोनसे ग्रुप जानांगोन नोंथांमोननि केदारनि माबाखौ दायथ' लानो जोङो बे क'क्राझार आलदा माबा चिराङा आलदा बेबायदि दाफै जेनेबा रन्जन दैमारि बिथांनि ग्रुप जेनेबा मार्टियासलेसखौ उमुगा आलदा बै नंगौ नामा कनफिउस जायोना जेनेबा आं मोनसे ग्रुप जाबाय आंनि ग्रुपखौ आंनि ग्रुपनि बेसेबां केदार दङ आंनो दायथ' लानो हानांगौ आङो खुनु बेबायदि जागोन मानसिफोरनि डिस्टार्बानो एखमबा ओरै जायो दावखोयो एखमबा फासयो बिदि जानो नाङा आंनि ग्रुप जाबाय जेनेबा आङो आंनि ग्रुपखौ समस्त जिनिसखौ आं दायथ' लानो हानांगौ जेनेबा सोरनिबा रन्जन बिथांनि ग्रुप जाबाय बे ग्रुपना समस्त केदारफोरनि माबाखौ दायथ' लायो लिस्टआ मोजांनो मार्चास लिस्टआ जेनेबा सावरायग्रा ग्रुप नोंबो मोनसे ग्रुप जाबाय दायथ' लादों नोंनि ग्रुपखौ माने बै लवार लेभेलनि सोद्रोमाफ्राबो मेम'रि नाम बै गोजौनिफ्रायबो फैयो बबेखौ लानानै खामानि मावनो जाखाङो मार्चास लिस्टआ थिग खालाम जेनेबा आङो आंनि ग्रुपनि हिसाबै आङो मिथिगौ उमुक मार्चास बेखौ थिग खालामदो जेनेबा रन्जन ग्रुप बियो मिथिगौ रन्जन ग्रुपना जोंनि ग्रुपआव सोर सोर केदारफ्रा मार्चास जानांगौ आंथ' बैखौ लगायखाया बेबो आंनिखौ लगायखाया बिदिसो जानांगौ दा नङा सेपारेट नङा मोनसेयानो खिन्थु नों जेब्ला आंनो फैयो बैसिमखौ लेबलानाय बे आंनो मिलायखानो दे आं बुंबाय अननानै मार्चासआ मार्चास दोनखोमालायनो नाङा सोरनिखौबा होयो सोरनिखौबा बेबायदि दागा जोंबो जेनेबा दा गभर्नमेन्टआव दं हिसाबै मोनसे सुक्ति जादों हिसाबै मोनसे दायथ' दं जोंबो थानांगोन